गिबियावनो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय रोजा रोजा नोंथांमोननिसिम। दा बेयाव जोंनि साहा धेकियाजुलि मोनसे आनसलिक बियो। दा बिनि सिङाव गोबां गामि दं। दा नैबे गामिनि गोबां गामिनिनो नैबे हायनागुरि गामियाव न'खरसे प्रदीप दैमारि नामा, प्रदीप दैमारि होननाय सासे आरो परमेश्वर दैमारि, बिफा परमेश्वर दैमारि, बिथांनि न'खरा गोलाव समनिफ्रायनो मोनसे गान्जानि फालांगि, गोसोम फालांगि खालामबाय थानाय जादोंमोन। गोबांबार रायजोनि बुंसायावबो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दखरा आफादनिफ्राय बुंसायावबो बिथांमोना खोमास्रावाखैमोन। माने जि खोथा बुंदोंमोन, जि खावलायदोंमोन, बे खोथाखौ खावलायनायखौ बिथांमोना मानियाखैमोन। दा बेखौ नासयनानै, खावलायनायखौ नासयनानै बिथांमोना नैबे मोनसे गोसोम फालांगि गान्जा बेखौ मावबाय थादोंमोन। दिनै फुङाव मोनसे सुलुंनिफ्राय जोङो खौरां मोननानै बेखौ नायगिदिंनाय जादोंमोन। दा बे नायगिदिंनानै जोङो बेखौ मोननो हादों रायजोनि मददजों। आरो दा जोङो मोनखांनायनि उनाव पुलिस प्रसासनखौ लेंहरबाय। दा पुलिस प्रसासननो जिबायदि आयेन बायदि खामानि मावथों होननानै जोङो सहाय खालामदों। दा बेयाव जोङो मोनसे खावलायनाय जोंनि साहा धेकियाजुलि हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम, नैबे मोनसे फालांगिया नैबेयावल' नङा, हयथ' खना खनला बहाबाबो थानो हागौ। जुदिसो बेबायदि थायोब्ला जोंनि ओनसोलाव जोंनि लाइमोनफ्रा जोबोद खहा जागोन। दा जुदिसो नैबे मोनसे गाज्रि बुस्थुखौ लायोबा लाइमोनफ्रा माने ब्रेन फुरा डेमेज आरो डिफेक्टेड बे जानायखौ जों नुयो। आरो फाग्ला सन्दिया जालाङो मानसिफ्रा, गथ'फ्रा। आरो जुदिसो जोंनि बर' हारियाव बे सा ओनसोलनि बर'फोरा, फरायसाफ्रा बेबायदि मेलेमारि नोरजिया जायोब्ला जोंनिफ्राय आरो फुंखा सुबुं ओंखारनो हागोन, बेखौ जों मालाबाबो नुहुराखै। बे लेखायनो नैबे मोनसे गोसोम फालांगि, जि गान्जा फालांगि, बिनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लानांगोन। बयबो बेयाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मदद होनांगोन, जोंनो इनपुटखौ हरनांगोन, बेखौ जोङो खावलायदों। आरो जुदिसो खना खनला बेबायदि दङब्ला थाबैनो जेन बेखौ गार। आरो जुदिसो हमजायोब्ला न'खराबो बेखौ भुगिनांगोन। दिनै नैबे न'खरा जिबायदि प्रसासननिफ्राय फैनानै लांफैबाय, बिथांमोना दायो हयथ' गोबाव समहालागै प्रसासननि जिखिनि साजा बेखौ भुगिनो गोनांबो जानो हागौ। जुदि भुगिनो गोनां जायोब्ला बिथांमोननि न'खरा नोरजिया जागोन उननि समाव। दा बे लेखायैनो जोङो खावलायदों जोंनि साहा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, जाहाथे बेबायदि सोरबाफोर मावग्रा दङब्ला गैया जाथों। जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे समाज जोङो दानो हाथों आरो उन्दै उन्दै लाइमोनफ्रा मोजां सोलोंथाइ लानायाव जेन खाबु मोनथों, जों बेखौ खावलायदों। दा बेखिनिखौ खावलायनानै आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गोजोन्थों जानानै आं बेखौल' खावलायगोन, बुंगोन। बियो गोबां समनिफ्रायनो नैबे बिजनेसखौ मावबाय थायोमोन आरो जों गामियारि हिसाबै बेखौ गोबांबार मिटिं खालामनानै बिथांनिफ्राय साइन लानाय जादोंमोन। नाथाय बिथाङा मावा होननानै बुंबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा सिरि सिरि मावबाय थायोमोन खामानिखौ। नाथाय जोङो हमनो सानब्लाबो हमनो हायाखैमोन। नाथाय बिथांनि माखासे खामानि मावनाया बांद्रायनाय जाहोनाव बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि धेकियाजुलि बर' फरायसा आफादनि जि मोनसे नाजानायजों बिथांनि न'खरखौ हमनाय जाबाय, दिनै हमनो हाबाय। दा बेयाव आं बेखौल' खावलायगोन, बेबायदि गामि ओनसोलाव थायोब्ला बियो गथ'फोरनि माखासे देहा सोलेर, ब्रेनफ्रा गाज्रि जालाङो। दा बेखायनो जोङो बेखौ खावलायगोन, साफ्रोमबो गामिनि रायजो राजाया बेखौ मदद होनांगोन हमनायाव, आरो रायजोफ्रा गासैबो बेयाव माने। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। नोंथांमोना नायनानै नुखाबाय बा बुजिखाबाय जानांगौ। बस्था मोननै गान्जा हमजादों आरोना, बेसेबांबा गिदिर गिदिर बस्था बेबो। थेंक इउ।